गुबुन गुबुन दफाफोरनि बेलायाव माखासे दफाया इमप्लिमेन्ट जागासिनो दङ 6.3 बेखौ लानानै भारत सरकाराबो नारसिनबाय थादों जोंबो नारसिनबाय थादों स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि बेलायाव आसामाव गोबां जेंना आगोलनिफ्रायनो नुबोदों दा 6.3 खौ खेबसे जुदि इमप्लिमेन्ट खालामोबा जोंनि बर' बिजोंनि जेंना आरो बड'लेण्ड ओनसोलनि गुबुन गुबुन फरायसालिनि जेंनाया जोबगोन होननानै आं मिजिंथिदों। मैयायो दिल्लीयाव दुलाराय बर' फरायसा आफाद XNDB UBPO बिथांमोना एकर्ड इमप्लिमेन्टेसनाव भारत सरकार आसाम सरकारजों सावरायदों जोबोद मोजां जादों आंबो नुदों सावरायनायखौ आरो जोंबो मैयायो जोंनि MP बिथां रोंगोरा नार्जारी राज्य सभानि MP आरो लोगोसे लक सभानि MP जयन्त बसुमतारी जोंबो जोङो बिथां हम सेक्रेटारिजों जिरायदों आरो हम मिनिस्ट्रियाव गोबां मानसिफोरजों सावरायदों मोननै थांखि लानानै सावरायदों मोनसेया जाबाय फैगौ जि एसेम्बलि पार्लियामेन्ट बेवहाय 125 एमेन्डमेन्टआ फैनांगौ बेजों गासै गंजि सिक्स शिड्युला गोख्रों जागोन गुबुन मोनसेया जों सावरायदों जेरै NIA नि केस गासै 54 NIA नि केसखौ जोङो रिटार्न लाफिनो हाबाय बेवहाय थानाय जोंनि गासैबो बारग' NDBनि सोद्रोमाफोरा बेल मोननायनि लामायाव थांगासिनो दङ दा सा 6 CBI नि जि मोनसे कनभिक्ट जानाय लिस्ट जेराव रन्जन दैमारी बिथाङाबो दङ दा बिथांमोननि केसखौबो फोजोबनांगौ होननानै जों रायलायदों आरो मैया जोबोद पजिटिभ सावरायनाय जादों हम सेक्रेटारि आरो हम मिनिस्ट्रिनि मानसिफोरजों आरो बिथांमोना जोंनो माखासे खोथा होदों जे बिनि सायावबो नायबिजिरनानै थाबैनो थांखि लागोन होननानै गुबुन गुबुन दफाफोरनि बेलायाव माखासे दफाया इमप्लिमेन्ट जागासिनो दङ 6.3 बेखौ लानानै भारत सरकाराबो नारसिनबाय थादों जोंबो नारसिनबाय थादों स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि बेलायाव आसामाव गोबां जेंना आगोलनिफ्रायनो नुबोदों दा 6.3 खौ खेबसे जुदि इमप्लिमेन्ट खालामोबा जोंनि बर' बिजोंनि जेंना आरो बड'लेण्ड ओनसोलनि गुबुन गुबुन फरायसालिनि जेंनाया जोबगोन होननानै आं मिजिंथिदों। गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन। जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारीया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल। अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन। गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर बोरमा लकेल ना साम' नारजि अनला खारै थास' मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलि जानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।